थांगासिनो लोगोफोरनो जों दा खामानि मावनो बिराद गोबावसेमोन दा थांगासिनो लोगोफोरनो जों दा गुजुनाय जानानै गाराङा एसे बोरैबा मोनदों बोरैबा जादों दा गगा मोननाय गुजुनानै नै लोगोफोर जों दा थाबायगासिनो माने मोनथ'वाखै जों दा थाबायगासिनो एसे गोजान जायो लामायाबो गोजान जायो नालाय गोबावसैमोन भिडिअ बानायथारिया लोगोफोर भिडिअआ बेखिनिल'मोन लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय।